हेलो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जोङो दंफैयो जोंहा जोंनि सिगाङाव सानै पास्टरफोर दङ ओमफ्राय दायो जोङो बिथांमोनजों ज' जानानै गसाइगाव ट्रेन स्टेशननिफ्राय गुवाहाटीयाव थांनो जोङो ट्रेन नेगासिनो दङ थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो ट्रेन सिङावबो नोंथांमोनजों माखासे खोथा शेयार खालामलांबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दायो जोङो दङ नै आं बिनि माखासे बेकग्राउन्डखौ खोन्थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय ट्रेना फैगासिनो दङ जागोन C5 बा बोरै थागोन स' दायो जोङो ट्रेनाव गाखोबाय जायगा लाबाय सिटबो लाबाय बिथांमोनाबो बिराद मोजां जिरायबाय थान्दानो स' ट्रेना मा नाम होनदोंमोनलाय आमाय वन्दे भारत बेनो जोंनि फार्स्ट टाइम आंनि थाखाय आरोखि आमायमोननि थाखायथ' अनेक बार जाबाय ना आंनि थाखाय बेनो फार्स्ट टाइम वन्दे भारत ट्रेनाव गाखोनाया नै हरै सासे दंबावो थ' दायो दै होफैबाय नै दै मोनबाय आरोना ओमफ्राय मा मोनफागोन आमाय दैल'खा साहाफोर ब्रेकफास्टथ' गैया अगर लेना है तो एक्स्ट्रा ले सकते हो अच्छा चाय कॉफी तो मिलेगा अच्छा ठीक है मा मोनो जोङो नायदों आरोना दायो थांगासिनो दङ लामायाव साहा लोंनांगौ ना कफि लोंनांगौ जाखो आमाय साहा लोंनांगौ ना कफि लोंनांगौ जाखो साहा लोंसै ओमफ्राय बे ट्रेननि साहा कफिफ्रा मा रोखोम जागोन बहुत टेस्टि आरो बेसेन गोसा आरो बुरजा होयो जोंनि बायदि एसेल' जाया बाजारनि बायदि एसेल' जाया बुंनो थाङोबा औ फ्लाइटआव जेरैबायदि होयो बेनो आरो सेल्फ केटागरि लोंनानै गोजोनो आच्छा नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय जोंहा सिटआ उल्थायावसो लोगो मोनबाय ओरै जों गुवाहाटि फारसे थांगासिनो दं नालाय दा जों उल्था मोखांसो जानानै जिरायनांबाय आरो दायो जोंना आमाया ट्रेनावहाय बिराद गोथाव साहा मोनलोंदों दायो लोंगासिनो दङ वन्दे भारत ट्रेननि आंबो लादों आरो लोंगासिनो दङ नै लगायलायनासो लोंनांगौ ओमफ्राय आमाय टेस्टिफ्रा मा रोखोम टेस्टियाखौथ' आं बांद्राय मोजां मोनाखिसै फुदुंनायब्ला मोजां जागौमोन लगायना लोंनायखाय थावाखै आरो गल'ल'सो हेलो गुड मर्निं जारलालै आफ्रिकान ক'ত আছে আমিতো গৈ আছো গুৱাহাটী जास्ट एक्सपिरियेन्स एसे फ्रेश जायो अब्लाबो कापफ्रालाय मोजां होदोंमोन फ्लाइटनि बायदि गोथाव जागोन नामा सानदोंमोन जोङो नाथाय गैया बिराद गोथाव खाजा जोङो जायै जोबजोबनोसै बिराद मोजां खालामदों जोंहा वन्दे
Matruma Monde Bharat गासिबो एसिजों मोजां जारनि खालामनो दायो आरो कफि लोंबावलायबाय दहाय जोङो साहा लोंखांबाय दा जोङो कफि लोंगासिनो दङ एकदमबारे जोङो दलद दोना दहाय जाग्राबो जाखांखाबाय जोङो आरो बेखौ जाखांबा लोंखांबाबो मा जानाय जाबावलाय ना मोनामोन दहाय साहानिफ्राय कफिखौ एसे साबसिन मोनदों औ एसे गोथावसिन साहाया ना औ कफिया 거기서 산일로 자요. दायो कामाख्या बारबाय जोङो पल्टनाव ओंखारहैनोसै Dengan manusia beri-beri hantu-hantu saja lah. Ready sama boy-boy sama. Ada ready. Lihat guys, kamu namanya. Ses, itu nak kapun jap. Ses, nak kapun jap. Ayo jangan kerbai. Oka tu mana kai bara. Mana mana jangan kena na. Jadi kita dah. Esok oka tu mana kai baca orang maupun jangan ada. Bye-bye. Mana mana sana. जों फैगासिनो दङ जोङो दायो जौबारि जोङो दायो टेक्सि लाबाय टेक्सि लानानै जोङो थांगासिनो दङ रुपनगरावहाय बेनि थांखाबाय गणेशगुरि र'डआनो थांखायो बे अफिसावनो जोङो फैदोंमोन दायो ओंखारबाय अफिसनिफ्राय नायदिनो अफिसनि बेकग्राउन्डआ माबायदि Land record and survey facts Rupnagar Guwahati 32H dia kena mak kena sunjana bawa be bibir betul kita membawa bila नै बिलाय बिसालाव हाबो दा नै बिसालाव हाबनो नायनो
दाना बिशालाव हाबफैबाय अफिसियेलि खामानिया जोब्बाय नालाय जोंना अफिसियेलि खामानिया जोब्बाय दानाथ' समा ट्रेननि समा दंबावो 4:00 साराय दा बे टाइमखौनो स्पेन्ड खालामनो थाखाय जोङो नै गुवाहाटीनि बिशालाव हाबफैबाय मा रोखोम साजायनानै दोनदों औ बेबायदि साजायनानै दोनदों नै मा लानो गोसो ला फिसौफोरनो नामा औ जायो जोंबो नै बिराद मोजां बेरायबाय जोङो दिनै माखासे सानैया हनै मा मोनो नायनोसै गुवाहाटीनि बिशालाव एकदम आङो दा बेरायगासिनोसो दङ नै लानोथ' मा लानो मा लायो बियो लादो आंना दंखायो औ लादो आमाय बेखौ आंनाव दङ ओमफ्राय आं होनोनो बाबाय मा गैयैयावहाय सिगां बिराद होबाय आङो दा गावनियाव बायनानै खयेकथा होबाय खयेक बोसोर दा होनोनो बायो मानसि नांगौ सम जाया माब्लाबा बेखौ आंनि हिन्जावनो लाबाय खामानि मावनायाव गाननो बेग एरि लानानै फैबाय बिशाल बाजारनिफ्राय नै बिराद गिदिर गोजौ शपिं मलाव फैलायबाय जोङो दायो हाबैबाय नै माखासेया बिराद गोजौआव फैदों आरोना बै गोजौआव थांबावगोन जोङो लंपेन्ट गांसे लालायबाय गुवाहाटीनि बे पल्टन बाजारमोन नामा आमाय पल्टन बाजार जुडिअ शपिं मलाव हाबनानै एकदमबारे आमाय मोनाथ' मा लाखो बेग थेग बिदि लाजोब्बाय बिराद मोजां 800 राङाव मोनबाय आरो दाना थैबाय ओरैबायदि गरम जाबाय सान्दुङा दहाय सान्दुं गैयामोन जाबाय दाना ओइस आयु सिनिफ्राय मोदानजोब्बाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जोङो अफिसियेलि खामानि फोजोबनानै जोङो एखे ट्रेनावनो गाखोफिनलायबाय दायो जोङो न'आव थांनो रेडि जाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा सिदा थांनाय समावबो आरो जोंहा उल्थायानो नामा सिदा न'आव थांनायावबो उल्था फैनायावबो उल्था
बेबायदि घटना जाबाय आरोखि दा माथो खालामबावनो सहैबानो जाबाय दानखाबाय नालाय टिकेटआबो बेबायदि आरोखि थ' आफा इसोरखौ हामबाय होनो मोजाङै मोजां सफैदों थांनोबो मोजाङै मोजां सहैगोन आसा आरो दङ थ' नै जोंना लोगोफ्रा सासे ओरैबायदि फिजिकेलि उइक जानानै मेसेबनानै दङ आमाय ये बटल पहले आपको पास में लेके आसे सफैबाय जोङो फैयै फैयै सफैबाय दा ओंखारनो थाम-थिम जाबाय गासैबो ओंखारजोबसिगोन गसाइगावनि पेसेन्जार गोजा गासिबो गसाइगावनि सब गसाइगाव मा मोनलोंखो मा मोनजाखो दिनै ट्रेनावहाय कफि मोनजाबाय मोनलोंबाय रेड टि ब्लेक टि मिल्क टि नुडल्स आरो मा दंबावो बेबायदि मोनजाबाय मोनलोंबाय आरो औ एसे इन्जय खालामबाय ड्राइ फ्रुट औ बेफोरबायदि मोनजाबाय आरोखि थ' इनायनो मोजां मोनबाय खुसि जाबाय ओरै गेवबायबो नै जाबाय हे बाय